हेलो गाइस, नोंथांमोना बोरै दङ? नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे भिडिअ लाबोबावबाय गाइस। भिडिअ होगोनानो जाहैबाय गाइस संनाय, माबा मोनसे संनाय आरो गाइस। नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दं आं गाइस, नायबाय थालांनाय। जोंनि हारिनि गेजेरावबो बुहुद खम मानसियानो बे बेसादखौ जायो आरो गाइस। बेनो जाहैबाय गाइस अमानि भान्दार आरो खुवा लगायनानै संनाय। बिदिब्ला गाइस नायलांबाय थानाय। गाइस मोनसे खोन्था, संनायनि सिगां आङो मोजाङै रुना लाखांदो गाइस। अमानि भान्दारखौ मोजाङै रुनानै लाखादो गाइस। नायलांबाय थानाय गाइस माबोरै रुना लाखानानै आं बेखिनिखौथ' गासैबो होखायो, थाव होखायो। थावनि उनाव सामब्राम एवो, सामब्राम एवनायनि उनाव जि संगोन बेखौ होखायो। बिदिसो आरो गाइस। नायलांबाय थानाय आं माबायदि मावदो एवदों। हागोमानि नाथाय मोजाङै रुना लाखादो गाइस। अमा भान्दार बा खुवा जियानो जाथों जेनेबा मोनांनाया थायोना बेयाव गाज्रि गाज्रि मोनामो जेबो नङा। बेनिखायनो आं संनायावबो दा दै होला, मोजाङै रुना लाखादो आरो माने जानोनो हायो आरो जेनेबा बिसोर आरो संख्रि लगायनानै बेबायदि सिस्टेमाव दोनखादों गाइस। नायलांबाय थानाय गाइस, नोंथांमोना अमाफोरनि भान्दार जानो मोजां मोनो ना मोना गाइस कमेन्टआव खालामना हरनाय। आरो जानो मोजां मोनोबाथाय आंनि बायदि स्टाइलाव संनानै जानाय गाइस। नायलांबाय थाबो थौदो अब्ला नायलांबाय थादो गाइस। आंबो एसेबां बुंबाय थाथ'लायला, गासिबो संनो रोंखागोन। सोरबा आंनि स्टाइलाव आं संनायखौ खोन्थिनो आखायाव लाबाय आरो संनायनि आइडियाफोरखौ खोथा लांबाय थालायला। नोंथांमोना मोजाङै नायलांबाय थाबानो हमना मोनगोन आरो गाइस। मिट मसाला होबाय, आरो होबाय मिर्ची पाउडार, आरो नोंथांमोननिसिम मोनसे फोरमायनाय गाइस। नेक्स्ट भिडिअनि थाखाय मा भिडिअ लांनांगौ नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरनाय गाइस। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो गाइस। भिडिअखौ एसेनोसोआवनो थुंगेनाय जाबाय गाइस। थेंक इउ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। अ माय गड।